अमरपुरनि मक्राइबारि आमचाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोबाय सुक्रुब खलायजाकमानि पाटिमुंनो तुयै त्रिपुरा मथानि आदंरंनि मुंगै टाटाल एफआईआर खलायजाकमानि पाटिमुंनो सेजावै सांग्रंसाला बर काटाल हाटिओ खलायजाका त्रिपुरा मथानि वाईटीएफ तै टीडब्ल्यूएफ नि कायसा खादुमानि रेली मानजाका सिमना ब्लकनि प्रेसिडेंट निर्मल देबरमा वाईटीएफ नि ब्लक प्रेसिडेंट सलमान देबरमा तै वर्किंग प्रेसिडेंट बिनारानी देबरमा आकसं अमरपुरनि मक्राइबारि आमचाइयाव सोनामजाक अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरिआव सुबाय सुक्रुब खलायजाकमानि पाटिमुंगो त्रिपुरा मथानि आदंरंनि मुंगै टाटाल एफआईआर खलायजाकमानि पाटिमुंनो तुयै पाइथागो लाहारा अंहरका त्रिपुरा मथानि आदंर अ पाटिमुंनो सेजावै सांग्रंसाला हास्तेनि दाल बिदाल आमचाइयाव खलायजाका त्रिपुरा मथानि खादुमानि रेली आरो साथैख्लायो लाई थांनाय 5 मे सालमारियाव त्रिपुरा मथानि तुइदुल मुंबाय मक्राइबारि आमचाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि नलितेलांनानि सानमुंगो मक्राइबारि आमचाइयाव खलायजाका कायसा खादुमानि रेली मक्राइबारि रोंनक बसकांनि सिमिचेंगै अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोनामजाकमानि थाइ जरा खलायजाकमानि रेली आबो नियागल तुंफुलाजाक लुकरं नियागो सुबाय सुक्रुब खलायजाकमानि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सोनामजागै तंमानि थाइनि दाल बिदाल मानै खनिर सुबाय सुक्रुब खलायजाका लेबा तंमानि 7 नक नखबै सीआरपीएफ जवान रक तंनानि बागै सोनामजाकमानि तंथाय 7 नक अ पाटिमुंनि यागल त्रिपुरा मथानि गोबांमा आदंरंनि मुंगै खलायजाकमानि एफआईआर अ पाटिमुंनो तुयैनो त्रिपुरा मथानि आदंरंनि मुंगै टाटाल एफआईआर खलायजाकमानि रसावै नाहारनानि सानमुंगो सांग्रंसाला बर काटाल हाटिओ खलायजाका त्रिपुरा मथानि वाईटीएफ तै टीडब्ल्यूएफ नि कायसा खादुमानि रेली मानजाका सिमना ब्लकनि प्रेसिडेंट निर्मल देबरमा वाईटीएफ नि ब्लक प्रेसिडेंट सलमान देबरमा ते वर्किंग प्रेसिडेंट बिनारानी देबरमा आकसं सिनी मीडिया पर्सन रंनो जोंनो लगिरिमा बागै सिनी मथानो तिनि कवरेज रिना बागै फाइ मानजा फैनाय मीडिया पर्सन रंनो तै जत अर टीडब्ल्यूएफ वाईटीएफ तै सिनी मथा दंगर त्रिपुरा मथा जों तिनि रैली खायनो नांमानि हिंखाय जों प्रोटेस्ट खायो अगेंस्ट वेस्टेज डम्पिंग ग्राउंड्स नामै दंमानि माकराय गामिओ आबो बेलाखे चायकलाय तांगे बाचिनि टिटी एडिसी एरिया बाचिन टिप्रासा एरिया बुनि सेलें खिबजांनाय जागाया बुनि कुसुम सिद्रा खिबजांनाय जागाया जों बनायो गाहाम परिबेश जों बनायो तंथक चाथकै सुस्थ शरीरकै तंनामु जों बनायो गाय चिनि अर आमते हामिया सिद्रा खिबका हंगाय आबो चिनि बरंनो रुकसोकंगै थैसिदि हिनि सामाकक सेकलायो डाइरेक्ट जोंनो थैसिदि नरगै कोनो अर जों 20 तुबै रिफेका हिनि रिमा सेकलायो गाय तांगै चिनि अर आमते 20 फाइ तंखांगाय जों आटकिया तंनायबा जों आटकिनाय जों कासुनाय चिनि ग्राउंड चिनि हाव आमते हाय कुसुम सिद्रा खिबका हंगाय कुसुम सिद्रा वानसुमाबो कुसुम सिद्रा दं आते वानसुमा रबो खामिया सिद्रा तुबै फाइकांगाय चिन दफावो जों अबनो डिलेट खेर होना बागै जों अलवेज प्रोटेस्ट खानाय जों अलवेज डेमोक्रेटिक राइट्स नो यूज खाय कन्स्टिट्यूशनल राइट्स नो यूज खाय जों प्रोटेस्ट खानाय अमनो बसकांनि फाइनाय सालाबो जों तेबोसे क्राकंजाक जों ताबुक जों चिनि दफानो तेबो क्राक खानाय बागै जों हिमलायजाक आमने बागै आं जत्त चिनि त्रिपुरानि तिप्रासा लुकुरंनो आनि हामजामा याफारो ते आनि चबानि चिबा याफारो कुनु न लाचिना किरिना नांया चिनि दफानि बागै कक साना बागै जों लाचिना किरिना नांया नों जे कुनु पोजिशनाव पान तंदि कायसा चिकनसा व्यक्ति कतर व्यक्ति बा बोरैचला कुसु चेराय फानंगै तंदि ता किरिदि जों जत थानसा जों जत पालखानो फाइट केनाय बेलाय बेलायखनो हामबाय तिनि माने कयटा जागाम तंग तिनि ऑल ओवर त्रिपुराओ न प्रोटेस्ट रैली अंगै तंगो अंगाय जों चिनि टमाकारी सिमना टमाकारी कन्स्टिट्युएन्सी अंगाय जों चिनि अमो बेलायखनो एरिया कतर चिनि र 21 बीसी नि ऊपर तंगो अंगाय जों तिनि वानसुगो जों दुइटा एरिया न डिवाइड खाया कय जत एरिया कवर खायना बागै जों दुइटा एरिया खायना हाका कायसा काय हेजामाराओ कायसांका बरकाथालो बेलायखनो हामबाय माकराय गामिओ सिनि बररकनि सिनि एडिसी एरियाओ जे सिद्रा खिबदांनाय हिनि जे बरक जागा चंगैनो हामानि अ जागानो जों रिनानि मुसुंया तै जों रिबो माया जों आबोनि बागै दिनि अ हिमबत हिमलायनाय हिनि जों अंखलायखा जों सिनि बररकनि ऊपर जे बर अबहायकै हामिया जुस खायनो हामानि आबोनो जों किच्चाफानो जों मानिनाय मेया आबोनि बागै जों तामो बुरै तामसला सिनि दफानि बागै सिनि हानि बागै जों अंखलायखा दिनि जों अंखलि थानाय सिनि बर सिनि बागै जे साया सामु खायमारंनि बागै कुनु दिनो जों सयमांलाक फैयासाक जों खायनाय हिनै सिनि बखाबाय जों जुस खायनो हाका जों कुनु दिनो अ हामिया सामुंगो दे अ सिद्रा खिबजांनानि सिनि बंनि अ जे
Citra City ni Citra sini tangi sini borong ni arah kimnai ba seng abono kuno dino soy maya bagai seng tini himbo to kimnani seng bajdong ka sampai abono dakti রাজ্য সরকার যদি abono মথাগি আংগাঙ্কাই seng taibo kotor khai seng আন্দোলন খাইনাই nang tintam tam dabi tong oro আসলে চিনি নাংকুক মানে যে দাবি আংগাঙ্কাই মাকারা ইয় যে ডাম্পিং স্টেশন খাইমানা আবো ইমিডিয়েট তাড়াতাড়ি বদ্ধমা খাইনাই abono চিনি একদম নাংকুক মানে পুইলা দাবি Anda kai besok tapi nanti ini udah slogan kita kan tabuk je makrai kami ni je dumping station bodoma khelai aboni yak holo chini je TTIDC hapangni je chini মন্ত্রী অকরারংনি যে escort ro samani abono sung belai kheno selengu oba haike rajyo laidi je din por din je bothar jagmani tai bari rom fres jagmani এই যে সমস্ত যে oba hai nungrabi je চলিত মনে oba dakti bodoma khainai tai chini ত্রিপুরা দফানে ত্রিপুরা সারনি উপরো যে ইংয়া সুগিয়া যে মিথ্যা মামলা যে খাইমানি আবনো দাতি খাই বদ্ধমা খাইনাই Sana sini mau নির্মল দেববর্মা ব্লক কমিটি প্রেসিডেন্ট Asalni khadumani reli boro kathal amtani dal bidal lahar kitingui paithago haina hai boro kathal hatio phai pairoi rijaka khadumani reli Hezamarani shimi onimesni kokthum chinkhora